Baik. बारहुंखायानो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय आरो डिमाकुसि स्पर्टस एस'सिएशनजों बानजायजानाय दा 26 बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट इट जेम्स बेंगा फिल्ड डिमाकुसि दिनै नैथि गेम बे नैथि गेमखौ मोननै गोख्रों टीमा दिनै गेलेनो थांगासिनो दङ। बे मोननै गोख्रों टीमनि मुङानो जादों बारहुंखा एथलेटिक्स एफसि आरो बेनि हेंथायै गेलेगोन दसा दतमा एफसि। बे मोननै गोख्रों टीमाहाय दिनै गेलेनो थांगासिनो दङ। सेकेन्ड मेट्सखौहाय दिनै बे जेम्स बेंगा फिल्डआवहाय गेलेनो थांगासिनो दङ। बयखौबो गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दायो दसे उनाव जोंहा गेमा स्टार्ट जासिगोन। दायो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना बै गेमखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बयबो जों लैहोर लैहोरै बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापसिम खामानि दामानि गारनानैब्लाबो नायनो Kamera kan mana? Saya setuju nih. Boring wak kira baru kebur nang nang deh. Are lana karena lana karek kudu wae.
Ayo thang, thang. Lasing sing thang. Cắt nắng rồi. Nah, School thế nào? Mundo. Hả? ada. Apa? Chan này cái. Abun sira lah. Sira. Mabeno sunila. Sunila ya lah berapa? Mian itu juga sini. Yang ini panggang yang sini ada saja. Tiki dia kini ini sira. Tiki dia. Sira sini lah. Betul, betul. Ini mana ya kara? Itu nation lah. Section card. Section card mana itu? Rishi. Itu dulu ni ada. Zoom lens ka servicing kam nang le. Bola le rawon ga mate lagi raw le. Buria. Coba. Go. Hey Dayot, Maestro, Barung Khaya Dr. Mahmud Subai. Football labar peranai, muaga kena ni naik ni. Wei cini ni, dari tangkau ga kejum. Nah, Barung Khaya hai Dr. Mahmud hai one score kalam laibay 4 are 1. Wow. Fantastic goal. Half time जाबाय नै स्करा जादों बारहुंखानिया 4 आरो दतमानिया 1. नोंथांमोननि गोसोखौ सुग्लायहोनो थाखाय बा नोंथांमोना गोबाव समनिफ्राय हांखुर जानानै थानाय बयनिबो आंगोनिबो आंगो थियेटार आइडेन्टि थियेटार नोंथांमोननि सेराव नुजाथिफैदों बेखायनो रायजो राजा नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नेनानै थानाय गोसोखौ जोङो नोंथांमोना बै समाव baru sama
Barong kayaknya dot mah sulai bae. Lagi kan tuh. Parla da bir pot diye. Bir hafta sonra bir sonra bir payda nih dia. Saya tidak mana sih. Wah, cia apa lagi? Beras miliar ini. Sosial lang benda. Mister hamna kan gedar. Ada Baik. Barong kayaknya dot mah skor kalam lagi 6-1. Hah? Dia nyuruh di matang lah, mangkon. Kolon apa lah kau?
Isni lo Wow.